गासैबो फरायसुला फरायसुलि नोंथांमोन आरो फरायसुला फरायसुलिफोरनि गार्जेन्स नोंथांमोन आरो स्पेशली नैबे भिडिअआ मेट्रिक केन्डिडेटफोरनि थाखाय जायफोरा क्लास 10 फरायबाय थादों आरो जायफोरा दिनै रिजाल्ट मोनबाय बिथांमोननि बिमा बिफाफोर आरो बै फरायसाफोरनि थाखाय स्पेशली नैबे जागोन आरो जेनेरेलि नैबे भिडिअआ गासैबो बर' रायजो राजाफोरनि थाखाय बे बाथ्राखौ जों बयबो मिथिनांगोन। नोंथांमोना दिनै मिथिदो रिजाल्टआ बर'फोरनि थाखाय गोबां दुखुनांथावना एज ए होल बे आसामनि थाखाय मोजां रिजाल्टआ मोजां 56% जादों पासनि अनजिमाया किन्तु बर'फोरनि थाखाय बेयो दुखुनांथावना मानोना बर'फोरा एसेबां स्टुडेन्ट एपियार जासेयावबो सासेबो फरायसा स्टेन्ड खालामनो हादिया बे बिराद दुखुनांथावना। नोंथांमोना मिथिगौ असमनि फार्स्ट पजिशन हल्डारा जाबाय रक्तापल शइकिया नर्थ लखिमपुरनि 597 मोनदों बेनिफ्राय सेकेन्ड पजिशन मोनदों भुयाखि मेधि 596 मोनदों। थ' बिथांमोना 600नि मादाव 600खौनो मोनजोबखासिगौमोन 600नि मादाव बेसेबां मोनदों 600नि मादाव 597 मोनदों मात्र 600नि मादाव 600 मोनजोबनो 3 मार्क्स खम आरो सेकेन्ड पजिशन हल्डारा भुयाखि मेधिया गासै बेसेबां मोनदों 596 मोनदों आरो 4 मार्क्स मोननाय मोनबानो 600नि मादाव 600खौ मोनजोबखासिगौमोन। एक्चुअलि खुराङा मा जोंनि बर'फ्रा मानो स्टेन्ड खालामनाया फार्स्ट पजिशननि बाथ्राखौ दोनथ'दो एक्सेप्सनेल बिसोरो गड गिफ्टेड ना हमनानै लाबाय किन्तु पजिशननि 10 पजिशननि लास्ट पजिशनावबाबो मानो मोना जोंनिया खुराङा मा थारमाने बै मानसिफ्रा हारसा मानसिफ्रा जेरैबायदि रक्तापल शइकिया बा भुयाखि मेधि बिसोरनि माथाया डेन्जार नामा नै माथाया डेन्जार खना लुदलानाय माथा नामा बिसोरनिया बेलेग जादु गोनां माथा नामा बिसोरनिया जोंनि बर'फोरनो बे रखम जादु गोनां माथा गैया नामा जादु गोनां टेलेन्ट गैया नामा जोंनियाव बिसोरनि रखम माथाया जोंनिया नङा नामा बर'फोरनिया सासेनिबो गैया नामा 10 पजिशनाव थानो हानाय मोनसे 10टा पजिशननि मोनसेबो पजिशनाव थानो हानाय टेलेन्ट जोंनियाव बर'फोरनियाव एकदम गैखाया नामा कारना मा कारनखौ आं सानो मोननैसो भिडिअ बानायदोंमोन नोंथांमोना नैबे भिडिअनि डिसक्रिपसन बक्सआवबो लिंक होदों आं नुगोन बेयावबो बे भिडिअबो नोंथांमोना किसुमान आइडिया मोनगोन मानो थाखाय मानसिया 100% मोना आरो मानो थाखाय खायसे मानसिया 100% मोनो आरो बेनि ओंथिखौ आं बुंदोंमोन टेलेन्ट नङा पिपल फेल नट बिकज अफ टेलेन्ट but because of lack of dedication, direction, perseverance, self-confidence, willpower, patience होनना बुंदोंमोन आङो नोङो साक्सेस जानो थाखाय नोंनो एसेबां टेलेन्टनि प्रयोजन गैया किन्तु नोंनो मानि प्रयोजन नांगौ आं अलरेडि भिडिअ बुंखाबाय नैबे भिडिअनि डिसक्रिपसन बक्सआव नोंथांमोना लिंक मोनगोन बे लिंक मोननायाव थुनानै नाय अब्ला मिथिगोन थेवबाबो आं नै गुसुङै बुंनो नागिरदों बैसोर मानो एसेबां नाम्बार मोनो जोंनिया मानो मोना बेनि मोनसेल' कारन बुंगोन आङो बे जोंनि फरायसाफोरा स्टेन्ड खालामनो हायैनि जाहोना मोननै मोनथामसो दङ गुबै जाहोना आरो बे मोननै मोनथामसोनि गुबै जाहोननि मादाव फार्स्ट नाम्बार जाहोनखौ बुंनो नागिरदों आङो दिनै भिडिअआ जाहाथे गोलाव जाया फार्स्ट नाम्बार जाहोन मोनसेल' जाहोन बुङाखै आङो मोननै मोनथाम जाहोन दोङो फार्स्ट पजिशनाव थायैनि किन्तु बिनिनो एक नाम्बार जाहोनखौ बुंनो नागिरदों आङो एक नाम्बार जाहोना जाबाय नोंनि पारसिभारेन्स गैयिनि थाखाय नाजाथाबनाय गैयिनि थाखाय नाजाथाबनाय माने मा नोंनो सम होनांगोन जोंनिफ्रा समखौनो होआ नोङो 2 घन्टा 3 घन्टा फरायबा नोङो मा रखम स्टेन्ड खालामनो हानो नोङो पसिबोलानो नङा नोङो 2 घन्टा 5 घन्टा होयोबा नोङो जेने तेने फार्स्ट डिभिजन मोनगोन नोङो गांसे गांनै लेटार मोनगोन नोङो 5 घन्टा 6 घन्टा फरायोबा नोङो जेखिजाया नोङो स्टार्ट खालामनो हानाय बोरैबा टेलेन्टेड गथ'फोरा डिस्टिंसन मोनगोन बास बेनिफ्राय साव मोना गेरान्टि होनना बुंदों आङो होमबा नोङो बेसेबां फरायनांगोन अबा नोङो जायफोरा जोंनि बर' स्टुडेन्टफोरा डिस्टिंसन मोनदों दा स्टार मोनदों बै स्टुडेन्टफोरा स्टेनाव थानो हागौमोन आं गेरान्टि होनना बुंदों आङो जायफोरा नैबे परिखायाव बर' स्टुडेन्टफोरा स्टार खालामदों डिस्टिंसन मोनदों जायफोरा लेटार मोनदों गांब्रै गांथामाव बै स्टुडेन्टफोरखौ आं गेरान्टि होनना बुंदों बै गथ'फोरा स्टेन्ड खालामनो हागौमोन 10टा पजिशननि जायखिजाया मोनसे पजिशन हल्ड खालामनो हागौमोन आरो बैखौ हायैनि कारना जाबाय जोङो टाइम होआ नोङो टाइम होबासो नोङो मार्क्स मोनगोन जोङो फैसा होबाथाय बुस्थु मोनो फैसा होबाथाय माबा माबि लाक्जारियास बुस्थु मबाइल टिभि बाइक मोनो जोङो किन्तु नोङो फैसा होबा नोङो नाम्बार मोना बा नाम्बार मोननो थाखाय नों मा होनांगोन नाम्बार मोननो थाखाय नोङो टाइम होनांगोन नाम्बारखौ टाइमजोंसो बायनो हायो टाइम होनांगोन माने मा नोङो पार डे नोङो 10निफ्राय 15 आवार्स फरायनांगोन नोङो 10निफ्राय 15 आवार्स दैलि फरायनांगोन नोङो जायफोरा 100% मोनदों गटायबो साबजेक्टआव 100 मोनदों गांसेल' साबजेक्टआव 97 मोनदों रक्तापल शइकियाया होमबा नोङो नाय 100नि मादाव 100खौनो मोनजोबफ्रामजोबखादो एसामिसाव मात्र 3 मार्क्स मोनदिया 97 मोनदों थारमाने बिसोर दैलि फरायबायनि थाखाय बिसोरो आरो फरायबाय थानांगोन फरायसानि खामानिया फरायनायानो हाबा
नोङो 24 घन्टानि गेजेराव नोङो 10 घन्टाखौ नों फरायनो हाखानांगोन नों बाय हुक अर बाय क्रुक मानो होनबा फरायसानि खामानिया फरायनायानोखा आरो नोङो फरायसानि खामानिया जुदि फरायनायानोबा मानो जोङो 10 घन्टाखौ फरायनो हाया एको खामानि दामानि गैया बियो माइरं थुब्रायनो गोनां गैया बिफाया थुब्रायना होफायो साइकेल बायनाङा बिफाया साइकेल बायनो हायो बाइक जानाय लोंनाय गाननाय गथाय खरसा बिमा बिफाया होजोबो बिजाब नांगौ मायबा मायबि ड्रेस नांगौ बिमा बिफाया होजोबो आरो बै फरायसाया मानो 10 घन्टा फरायनो हाया 24 घन्टानि गेजेराव 10 निफ्राय 15 घन्टा मानो फरायनो हाया बेनिखायनो बुंदों आं जाय फरायसाया दिनैनिफ्राय जायफोरा थांबाय खिन्थु फैबाय थानाय जायफोरा क्लास 10 फरायबाय थादों जायफोरा क्लास 9 फरायबाय थादों दिनैनो गोसोआव लाखिखा नोंथांमोना दिनैनिफ्रायनो स्टार्ट खालामदो दिनैनिफ्रायनो 10 निफ्राय 15 घन्टा फराय आं बुंदों ग्यारान्टि होनानै दिनैनिफ्राय डेडिकेटेडलि गोरबोजों फराय 10 निफ्राय 15 घन्टा फराय आं ग्यारान्टि होना बुंदों फैबाय थानाय मेट्रिक परिखायाव जुदि स्टेन्ड खालामा आंखौ बुं मिस्टार एलकिया इउटिउबाव खोब देदा गाखरनानै बुंदोंमोन जुदि लाखिनो हायाबा आंखौ बुं नोंसानि लामाथि थाङोबा आंखौ अन्थाइजों लबरदों उनाव खुबैना हर आङो कुनु आपत्ति गैया किन्तु आं ग्यारान्टि होना बुंदों दिनैनिफ्राय जायफ्रा क्लास 9 क्लास 10 फरायबाय थादों दिनैनिफ्राय 10 to 15 आवार्स फराय मानो होनबा 10 to 15 आवार्स नांखागोन नोंनो नों जुदि स्टेन्ड खालामनोबा नों जुदि 100 नि मादाव 100 लाखिनोबा 95 नि एबभ लाखिनोबा नोङो फरायखानांगोन नों बोसोरसेयाव नों 365 डेजआव नों 6 खान साबजेक्टखौ नोङो खननै खनथाम 6 बार रिपिट खालामनांगोन नोङो खननै खनथाम फरायनांगोन रिभाइस खालामनांगोन खननै खनथाम रिभाइस खालामनांगोन होमबा नोङो खननै खनथाम रिभाइस खालामनोबा नोङो 5 घन्टा 6 घन्टा फरायना नोङो मा रखम 6 खान साबजेक्टखौ नों बोसोरसेयाव नोङो खनब्रै खनबा रिभाइस खालामनो पसिबल नङा होमबा जोङो आं जोंनि बर'फोरा मानो स्टेन्ड खालामा आं मानो स्टेन्ड खालामनो हादिया आंनि गथ' मानो स्टेन्ड खालामनो हादिया बर'फोरा मानो स्टेन्ड खालामनो हाया माथायानो गैया नामा टेलेन्टआनो गैया नामा बर'फोरा ओरै सानबा मिनिंलेस डेफिनेटलि जोंनि गथ'फोराबो स्टेन्ड खालामनो हागोन 90 मोननो हागोन 95% आरो 100% मोननो हागोन जोंनि गथ'फोराबो किन्तु मा जोङो टाइम होनांगोन मानोना टाइमजोंसो मार्क्स बायनो हायो फैसाजों हाया ओंखायनो बुंदों आङो दिनैनिफ्रायनो बुंदों आङो ग्यारान्टि होना बुंदों 100% दिनैनिफ्राय जायफोरा क्लास 10 फरायबाय थादों 10 to 15 आवार्स दिनैनिफ्रायनो फरायनाय स्टार्ट खालाम आरो फैगोन बोसोराव जुदि स्टेन्ड खालामाबा आंखौ बुं ग्यारान्टि होना बुंदों आङो नाथिं इट इज नाथिं you can do it if other can do you can do it there's nothing impossible here एको इम्पसिबल होननाय बुस्थुआनो गैया बेयाव हारसाफोरा जगत खालामदों जोंनियाथ' खासेबाबोथ' खालामनो हायोना खासेबाबो मानो हादिया थारमाने जोंनिया जन्मगत दख जादों 15 घन्टा सोर खासे फरायनाय स्टुडेन्ट दङ आं दाबो नुथ'वाखै जोंनि जायगायाव आं आरो बर'फोरखौनो खोनायाखै 10 घन्टा दैलि फरायग्रा बर' स्टुडेन्ट आं खोनायाखैनोखा होमबा नोङो 10 निफ्राय 15 घन्टा फरायनो हायाबा बिजाबखौ नों गांसे बिजाबखौ नोङो खननै खनथाम रिभाइस खालामनो हायाबा नोङो मा रखम स्टेन्ड खालामनो पसिबलानो नङा नोङो मा रखम 90 नि एबभ मोननो जोंनि फरायसाफ्रा 95 मारै मोननो 199 मा रखम मोननो मोनखानाय नङा मिथिखानाय रिजाल्ट होयैनि सिगाङावनो बेनिखायनो स्टेन्ड एक्सपेक्ट खालामना लाबानो गैया जोंनि गथ'फोरा स्टेन्ड खालामनायबा हामगौमोनलै मिनिंलेस स्टेन्ड खालामगोन मा रखम इम्पसिबल दा बेनिखायनो नाथिं टेलेन्टनि डिफारेन्स देयर इज नो डिफारेन्स अफ टेलेन्ट जायफोरा फार्स्ट पजिशन स्टेन्ड खालामदों आरो जायफोरा स्टेन्ड खालामाखै बै स्टेन्ड खालामनाय आरो स्टेन्ड खालामैनि स्टुडेन्टफोरनि टेलेन्टसनि डिफारेन्स गैया टेलेन्टआ समान बयनियाबो इसे इला बाहाय बुरजा बाहाय जागोन सोरबा थाब फरायनो हायो सोरबा थाब गोसोआव लाखिनो हायो सोरबा थाब गोसोआव लाखिनो हाया किन्तु गासिबो जोंनिया लाखिनो हाया स्टेन्ड बाथ्राया एसे बेनिखायनो आं बुंदों बै स्टेन्ड खालामग्रा आरो स्टेन्ड खालामै स्टुडेन्टफोरनि टेलेन्टआ एसेबां डिफारेन्स गैया जायफोरा स्टेन्ड जायफोरा डिस्टिंसन लाखिदों जायफोरा स्टार खालामदों बै स्टुडेन्टफ्रानो सब स्टेन्डआव थाजोबनो हागौमोन जुदि गोसो होथाबना टाइम होनानै धैर्य हमनानै नों जे टाइम होनानै फरायनो हानायबा सानसेयाव 10 घन्टानिफ्राय 15 घन्टा फरायनो हानायबा ग्यारान्टि टाइम होनायनिल'सो मेटार बियो प्रपार गाइडेन्सखौथ' नों मोनखायो हायाबा सों फोरोंगिरिनियाव सों सोरबा खाथियाव थानाय गोरोंनियाव सों फन खालाम मास्टारखौ अधैर्य खालाम बाथ्राखौ सोंनानै खिन्थु नोङो टाइम होनांगोन फरायनायाव टाइम होनांगोन टाइमा आसल बुस्थु टाइम मेनेजमेन्ट प्लेज सिगनिफिकेन्ट रल इन एटेनिं सक्सेस इन लाइफ टाइम मेनेजमेन्टआ बिराद गिदिर बाथ्रा साक्सेस एचिभ खालामनायाव जिबनाव बेनिखायनो मिथिना थाखा अनलि टेलेन्टआ नङा टेलेन्टनि थाखाय बर' गथ'फोरा टेलेन्ट गैयिनि थाखाय स्टेन्ड खालामाखै बिदि नङा बर' गथ'फोरा हार्ड लेबार खालामैनि थाखायसो स्टेन्ड खालामनो हायाखै बा टाइम होयैनि थाखाय हार्ड लेबार खालामनाय माने नोङो बुरजा टाइम होनांगोन बुरजा टाइम होनो हायोखायसो 10 निफ्राय 15 घन्टा 24 घन्टायाव कन्टिनिउ फरायनो हायोखायसो
स्टेन्ड खालामनो हायाखै नाथाय टेलेन्ट गैयिनि थाखाय स्टेन्ड खालामनो हायाखै बिदि नङा